हेलौ लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। लोगोफोर अब्लाबो नोंथांमोननो आं फोरमायना होबावनोसै लोगोफोर बर'नि सर्ट फिल्मनि मुंदांखा फावखुंगुर रिंसार ब्रह्म बिथाङा हाबा जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे खौरांखौ बर'निनो सर्ट फिल्मनि मुंदांखा फावखुंग्रि दैमु ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुक पेजावहाय बिथांखौ उइस खालामनानैहाय मोनसे पस्ट खालामदों लोगोफोर। नोंथांमोन आं स्क्रिनावबो होना होगोन, नोंथांमोना नायना लानो हागोन। लोगोफोर सर्ट फिल्मनि मुंदांखा फावखुंगुर रिंसार ब्रह्म बिथांनि वाइफ एबा बिसिनि मुङानो जाहैबाय सानस्रि ब्रह्म। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो कमेन्टआवहाय बिथांमोननि गोथार जुलिनि थाखाय उइस खालामहरबानो जाबाय। आरो नोंथांमोना सोर सोर रिंसार ब्रह्म बिथांनि फाव खालामनाय एबा एक्टिंखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोनाबो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो सोर सोरनि फेभरेट बेखौबो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय आरो गोदान मिउजिक भिडिअ आरो आपकामिं मुभिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखायबो आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो रिंसार ब्रह्म बिथांनिसिम बिथांनि गोथार जुलिनि थाखाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।